गिबियाव बड'लेण्ड बुब्लिनि गासै नायगिरि रायजो राजा नोंथांमोननिसिम निसिमा दख'रा एबसुनि जानानै खुलुमनाय जासिबाय जे मैया 5 तारिख आगस्ट 2023 जे बे दिनखालि क'क्राझार बालागावआव थानाय जिथुनाखि सेन्ट आन कलेज बे कलेजाव 11 थाखोआव फरायनाय कयला मयला 2 नं हाथिमारा गामिनि सानसोरां नार्जारी बिथाङा हरखाबै अबथिरायै मैया रुंसारि जाबाय। बिथांनि रुंसारि जानायाव जोंनि निसिमा दख'रा एबसुनिफ्राय जोङो बिथांमोननि न'खरनिसिम न'खरनि गासै दुखुआव जोङो बाहागो लादों। दा बेनिखायनो हरखाबै जे सानसोरां नार्जारीनि रुंसारि जानायाव जोङो निसिमा दख'रा एबसुनि जानानै गोथौ दुखु मोननायजों लोगोसे जों बिथांनि जिउमाया जाहाथे सोरगोआव गोजोनै आलो गोजोनै थानो हायो बिनि थाखाय गिबियाव अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबदों। दा जोङो निसिमा दख'रा एबसुनिफ्राय जों बेखौनो क'क्राझार पुलिस बिफाननिसिम गोख्रोङै दाबि दैखांनो जोङो आवगायदों। जिथुनाखि जि पस्टमर्टेम रिपर्ट बे पस्टमर्टेम रिपर्टखौ थाबैनो दिहुननानै जाहाथे क'क्राझार डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशना मेजिस्ट्रेट इनक्वायरि खालामो आरो जाथायजों सोमोन्दो थानाय गासै दायनिगिरिखौ गोख्रोङै साजा होयो आरो जों बेखौनो निसिमा दख'रा एबसुनिफ्राय क'क्राझार डिस्ट्रिक्ट पुलिस एडमिनिस्ट्रेशन एबा बिफाननिसिम जोङो गोख्रोङै दाबि दैखांदों जाहाथे सानसोरां नार्जारीनि न'खरा माने प्रपार मोनसे जास्टिस मोनो आरो प्रपार जास्टिस मोननायनि गेजेरजों बिथांमोननि न'खरा अरायसम मोनसे आलो गोजोनै संसार जाफिननो हायो बेखौ जोङो हास्थायदों। दा बेनिखायनो बे जाथायजों सोमोन्दो थानाय गासै दायनिगिरिखौ जाहाथे थाबैनो माने क'क्राझार पुलिस बिफाना गोख्रैनो माने हमनायनि गेजेरजों गोख्रों मोनसे नायबिजिरनायनि गेजेरजों जाय जाथाया जोंनि समाजाव माने खनले जाफ्लेबाय थादों बे गासै जाथायखौ जाहाथे गोख्रैयैनो नायबिजिरनानै क'क्राझार पुलिस बिफाना जाहाथे जाय दायनिगिरि बिथांमोनखौ जाहाथे गोख्रोङै साजा होयो बेखौ जों निसिमा दख'रा एबसुनिफ्राय माने जोङो गोख्रोङै दाबि दैखांदों। गोजोन्थों। चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ। आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ। चिरां जिल्लानि SBI काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर। बे एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा। नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन। डक्टर, लेबरेटरि, मुलि, ECG सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटि क्लिनिकआव मोनजोबगोन। जुदि एसटि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687226 आव थोंजों मुं थिसननो हागोन।